যতন फुंकाहाम তিনি कक्राझारनि सारानि बागै आं वाट्सएप ग्रुप दङ सारा बागै आं दिनै मा फायजाका तामहिनबा जों जतन सायमानो दिनै सिमना ब्लक कमिटिनि बिसङाव क्लाइजाक बालुरबन बिसिनि लावां बाजारनि खरकसा ताकुब अमित बर्मा दिनै त्रिपुरा मथानि कप्लायमानि पान्डायाखबा बिजु उत्सव थानाय 7 तारिखआव हेजामाराव जोंमानि आबुनो रिप्रेवै बजेबाबे कक सित्रा साका बुबाग्रानो एमन बासाबा एमन कगैबो आदिनो एमन सेलेमा सिंजा कक साका अब जतनि बखावा नांना कक आबुनि लगे लगे चिनी बुरी बदल TWF नि जत चिनी बुरी रंनो बिनी कक सित्राबाई सामानि खानावै चिनी जत आमचेनि बुरी रक आमचेनि फाटानि बुरी रक बेलाखेनो बखाव दुखनांजाबाय बो बीजेपी पा खाय दंथं बीजेपी खाय सेंला त्रिपुरा मथानि चिनी चिफ नियागाव चिनी चेयारमैन नियागाव चिनी हाबुबाग्रा बमानि आफां थं बचिन बुबाग्रा बनो एमन कक साका अ कब्रक सानानि मतो क्रय जत्त बरंग बखाव बेलाखेन दुखनांजाबायसा आबुनो तुइ बिनि थानि सुंनानि थांगो विशेषकै 2-3 बार थांगा बनगो क्रय तंगानि साव क्रय ब नाकार सानानि कक नाकार सानिया मिया चिनी TWF दक थांगा थांमानि यागुलो एकदम नायथक्लाय थानाबो दङ मिडियारबो दङ आ जागा कोनो मुसा गथना बंमाख्रै हाइपानो विनोद जे बीजेपी नि जे विनोद बंग सिप्लाय बंका सिप्लाय बिसिं सिप्लाय थागजाक ओ सिप्लाय सानि ककबाय वानजिबो समनि बरंनि खुसकानि बाय मिया बसागाता महनै जे बिनि नगनि बिहिबाय बुंगना बुमानो बुइ कापका हस्पिटाल क्लाइखानाय आसकै ताताल आरो सिनिया रांसाक तुबजाखाफु रां तुबजाखाफ दिनि बंनि जीबनस रांसाक नुस नुगिया खनाबो आंसाकसि सिनियाखौ अमो हाके नांनिया कक सामानि अबनो जों प्रतिबाद मा खायनाय अबो अ जागा बाथाकलाक म बिनुता बतरि तनियो बजेतु एरेसनानि बाय दंगियाबो ब रमजाननि बाय दंगिया बा रमनानि रमजागिया जों फुनुगरिनाय दुयदिन बिसिङाव जदि तिनिनि बिसिङाव ताकफान जरा तंखौ जे कग्रक साकाफुनो उइद्र मा खायनाय एवं ब तिनि बिसिङाव जदि न नाकार सानियाखाय खमा सानियाखाय जों अबनि व्यवस्था ताम खायमान जों खायनाय जदि अरो थाना संखन व्यवस्था नायखाय जों डाइरेक्ट कोर्ट केस खायनाय कोन व्यवस्था नायखाय जों गणतांत्रिक लामाव जों ताम खायमान ब जबाबाय जों बनो जागाव तुबिमान जों अबनि व्यवस्था जों खायनाय बुयाव न बो हंगा नक सुबाय निजिन सुबाय काबु बुय अमा हाके अपराध बिनि कामिनि नगानानि बरक जत्त नुक तंगै बिनि नगन पोस खितार मारक ताम खायमारक आमा हाके सालाकी खायै हासाकाव केव बांसि मानिया नों ताम खायमानाय पाब्लिक बाय हा साका तो नों तंगाय ब्ले काम करके तंगायनि ब्ले जों आमति तांलायदि गोजान गोजानखाय तंलायदि फायदि जों कामि कायसा एलाका माने कामि कायसा हाय नों तिब्रासा आंबो तिब्रासा निनि जाया कक सावना नों खमा सान्दि नियाखाय जों जा खायमान माने आइनिबो लामाते जों खायमाने खायनाय जत्त बुरि दंनो तिनि कायसा खायनो हाय लिडार्स दङ चिनि हेजामारा पार्टी अफिस बारटन बिसिङाव न जों कुथुमलाय मांखाय काहाम जों नेक्स्ट ताम खायनाय जों हमना जों वान सलायनाय बरक जेहेतु ताताल खायजा जों कबि बायसिन ताम खायमान जों नायलायनो जतन हामबाय।